हौवासाया बिबौनि थैनाय समाव गंसे मबाइल फन पकेटाव हरफादोंमोन। जेब्ला बिबौखौ फबनाय जादोंमोन, मबाइल फनाबो फबनाय जादोंमोन। हरनि समाव बिबौखौ गोसोखांनानै SMS खालामदोंमोन, अब्ला बायजोआव अखा मोफ्लामदोंमोन। बियो फुंबिलियाव सिखारदोंमोन, अब्ला बिबौनि SMS रिप्लाइ फैनायखौ नुनानै गोमोदोंमोन आरो बे SMSआ क'ड वार्डआव लिरजानायमोन। मेसेजखौ नुनानै माइकआ गिनायसै आरो गाहायाव थांना बिफानो खोन्थाहैनायसै बिबौआ थैयाखै। नाथाय बिनि बिफाया फोथायाखै। फाल्थु खोथा बुंदों होननानै बिखौ रागा जोंनायसै। नाथाय माइकआ जेब्ला SMSखौ बिफानो खोन्थादोंमोन, अब्ला बिफाया बुंनायसै दि बियो टेकनिकेल खारननि थाखाय फैदों जानो हागौ। जाहोनाव डक्टरा बिनि बिफाखौ हार्ट एटेक बेमारनि थाखाय थैदों होननानै क्लेरिफिकेसन होग्रोनाय जादोंमोन। नाथाय